Good afternoon, लोगोफोर चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दावराइबारि गामियाव ओंखाम गोरलै जानो फैलायबाय। ओंखाम गोरलैनि फुजाबो जागासिनो लोगोफोर। फुजा जोबबानो जानाय लोंनाय जागोन। ओंखाम गोरलै एक्सप्लर खालामबाय नायलांबाय थादो। फुजायाबाय बाथौ मन्दिरफ्राव फुजा जागासिनो। जेसेबांनाखि मावनाय दांनाय माइ दै मोजां मोननाय बेहाय फुजा होग्रोयो। बे जाहैबाय इसिं न' बेयो न'आ जाहैबाय बिसहरि बारियाव थाग्रा। जोंना बोरलि बाथौना बिदिनो बोसोराव मावनानै दांनानै मोननाय माइ दैखौ बोराइ बाथौनो बावग्रोयो, फुजा होग्रोयो, बिनि उनावसो जायो ओंखाम गोरलैखौ। फुजा गायसनना होबाय। दैजों बावगासिनो दं। भिडिअ' बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय।